दिनैनि बे फर्स्ट नित्युथाया वर्कशप काम नेशनेल डान्स फेस्टिवल एन्ड कन्टेस्टआव नुजाथिफैनाय गासिबो रायजो राजाफोरखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय अननाय सिबिनायखौ जासिहरो आरो दिनैनि बे हाबाफारियाव गोसो मोदोम मोसानानै जायफोरा बेयावहाय आंखौ हेफाजाब होफैदों जेरैहाय लेंहरजानाय आलासि मानगोनां डॉक्टर एस मेरिनी हम्बल मेमनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक्सखौ जासिहरनाय थाबाय आरो लोगोसेयैनो मावबादा सानबानि मावबादायाव जायफोर हेफाजाब होफैदोंमोन आंखौ बिसोरनिसिमबो आङो गोसो गोरबोनिफ्राय आंनि अननाय खुलुमनायखौ जासिहरो जेरै सम्राट चौधरी भैया एमएसके प्रमिला दिपुरा बर' आदा आरो लोगोसेनो कमल बर' आदा बिथांमोना जोंनि बे सानबानि मावबादा हाबाफारियाव गोसो मोदोम मोसानानै जोंनि हालामनि सोलोंसाफोरखौ गोसो होनानै बिसोर फोरोंलांदों आरो आं आसा खालामदों जे जोंनि बेयाव सोलोंसाफोराबो गावसोरनि सोलोंनांगौ आयदाफोरखौ गोसो होसारनानै सोलोंनानै लादों होननानै बेजों लोगोसेनो दिनैनि जि नै 20 मे नि बे फेस्टिभेलावबो बिदिनो दाब दाब जायगानिफ्राय फैनानै रायजोफोरा जोंखौ लोब लोब हेफाजाब होफैदों जोंनि बे हाबाफारियाव आरो गाहायै मानगोनां जायफोर आलासिफोर लेंहरजानाय बिथांमोनाबो जोंनि बे हाबाफारियाव हेफाजाब होफैनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय लोगोसेयैनो नैबे साउन्ड लाइटिं नि बे टीमनि आदामोनखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो खुलुमनायखौ जासिहरो लोगोसेनो आरो बे कलेजनि गासैबो सोलोंसाखौ लानानै आरो स्टाफफोर जायफोर जेसेबां बे कलेजनि फोरोंगुरुफोर बिथांमोनाबो जोंनि बे हाबाफारियाव जोंखौ हेफाजाब होनायनि थाखाय आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनायखौ जासिहरदों दिनैनि गासैनिसिमबो खनसेबाव फिन आरो लोगोसेनो दंबावो नैबेयावहाय जोंहा केमेरा खेबनाय भिडिअ लानाय फंबायफोरखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो अननाय जासिहरो आरो लोगोसेयैनो नैबे जोंहाथ' दहाय आङो अलरेडि होनबावबाय आरो फिन खनसे होनबावदों जे फंबाय सानै करणजित ब्रह्म आरो दैमालु बसुमतारी फंबाय सानैयाबो दिनैनि बे हाबाफारियावहाय फुंनिफ्राय लानानै मोनाजासिम जोंखौ हेफाजाब होनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो अननाय आरो सिबिनायखौ जासिहरदों स' बेसेनोसै आंनि दिनैनि बे थेंक्स होनाय सोदोबा गोजोन्थों बेखिनियावनो जोंनि गासैबो जाथारनांगौ खनसे जौसाङाव जमा ग्रुप फट' लानो लेंहरनाय जाबाय